होलसेल प्राइसआवहाय हरदों आङो सानो नाङा जे लो क्वालिटी खाय बियो 1400 आव फानदों बेबादि खुलुमबाय रायजोफोर आरोबावनो दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे गुबुन भिडिअ लानानै फैदों तो दिनैहायबो आङो दखनाखौनो देखायनो थांगासिनो दङ दिनैनि बे भिडिअआवहाय तो नोंथांमोना दायो मोनगोन गोबां रोखोमनि दखनानि कालेक्शन आंनावहाय आरो माखासे मा हेन्डलुमनि कालेक्शनफोर दङ बेखौ देखायगोन गासैबो दखनाफ्रानो बिराद मोजां मोजां नायदोनै बेयो गोदान कालेक्शन दै तो आं गाननानै दङ नै बे कालारखौहाय ओरैबादि आराम कम्फर्टेबल आरोना गाननोहाय बिराद स्मुथ आरो बेनो कालार खारा दै कालार खारा तो नायना लानो हानाय नै फास्रानि डिजाइनाबो मा समायना आरोना तो पुजानि समावहाय गोबां आबौमोन आगैमोना माने बेबादि एसे नुसार जानाय कालारखौ गाननो लुबैयो आरोना तो बियो नै नायनानै ला ओरैबादि समायना आरोना रानि कालारावहाय तो नोंथांमोना नायदो नै बेवहाय आकाशी कालारावहाय आरोना बोरै मोजां बेनि आगर एरनायफ्रा आगरफोरखौबो मोजाङै नायनानै लानो हानाय नोंथांमोना जोबोर समायना आरोना पियर आखाइजों दानाय एकदम जोंनिजोंहाय वेदार चेन्ज जानानै बयबो लोमजासावजोबदों आंनि गथ'आबो लोमजादों दा बिनि जुनै भिडिअखौ बानायथ'नो हायाखैमोन आङो आरो नायबावदो नोंथांमोना नै बेसर बिबारावहाय ना मा होनो गल्डेन आगर एरदाना ओरैबादि ओमफ्राय गेजेराव गुफुर आगर एरदेनाय आरोना जा समायनाखा ओरैबादि समायना लिमिटेड पिसाव दंजोबखायो आबौमोन आगैमोन जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरनो हानाय बे WhatsAppआवहाय जे स्क्रिनावहाय नाम्बार स्क्रिनाव जे WhatsApp नाम्बार होदों बे WhatsApp नाम्बारावहाय थाबैनो मेसेज हरनो हागोन नैबे नायबावदो ब्लू कालारावहाय आरोना दाखालिबो देखायदोंमोन आं तो जोबबायमोन बेयो गासैबो गोदान सफैजोबबावबाय तो जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनो हानाय बै सिगांनि WhatsApp नाम्बारखौहाय दायो आङो इउज खालामाखै दै बेनिखायनो नैबे स्क्रिनाव नुनाय WhatsApp नाम्बाराव हरबानो जाबाय जाय जायनो नांगौ स्क्रिनशट हरनानै सोंहरनो हागोन दामफोरखौहाय तो जाय जायनोहाय पाटनि दखना नांगौ होननानै सोंहरदोंमोन आबौमोन आगैमोन दायो पाटनि दखनाबो नै गोदान डिजाइन मोनगोनसै आंनियावहाय गोदान दाहोनाय डिजाइन बेफोर गासैबो दै जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हानाय गासैबो लिमिटेड पिसाव दंखायो नायनानै लादो ओरैबादि मोजां आरोना ओरैबादि मोजां बेयो ब्लाउज पिसबो दङ नै फास्रा जाय जायनो नांगौ माने खायफाया हाबानि थाखाय मा सोंहरदोंमोन ना तो नै बिदि मोनगोनसै तो पाटनि कालेक्शनावहायनो नै बेखौहायबो गोदान डिजाइन दै नै गोदान डिजाइन माने डिजाइना एखेयानो ओमफ्राय कालारा बेलेग बे कालारखौबो मोनगोन ओरैबादि समायनाखा बेरखांलायखागोन बियो गोदान दासो माबादोंना बेखौ दिहुनदों बेखायनो आङो गावबो दोनथ'लाय आरो जाय जायनो नांगौ पुजायावहाय गाननो थाबैनो अर्डार होना लानो हानाय बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय नोंथांमोना नायबावदो नै बेयावहाय गोमो रङावहाय ना पिंक कालारजों आगर एरनाय ओरैबादि समायना आरोना पिंक आरो गोल्डन कालारावहाय आगर एरनाय ओरैबादि समायनाखा जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन लिमिटेड पिसाव दं गासैबो दायो पुजा सिजन नालाय तो बयबोनो गाननो लुबैयो भिडिअ देखायनायनि उनावहायनो बारा गोबाव थाया माखासेफ्रा उनावहायसो भिडिअखौ नायस'नानै सोंहरबा मोना खायफा कालेक्शनखौ बेखायनो जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन दै तो आबौमोन आगैमोन बेयाव नायबावदो नै बे ग्रीन कालारावहाय ना जबा बिबारनि आगर एरनाय तो जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हानाय बेयो जोबबायमोन आरो सफैबावबाय बेयो जाय जाया सोंहरदोंमोन थाबैनो अर्डार होनानै लादो आं भिडिअआवनो देखायनो समानो मोनाखैमोन ना खायफाया सोंहरदोंमोन आङो गैथ'ला होननानै बुंहरदोंमोन नोंथांमोना
जाय जायनो नांगौ थाबैनो बुकिं खालामनानै लाहरनो हानाय आरो बेखौहाय नैबे बेबी पिंक कालारावहाय ना ओरैबायदि समायना आगर एरनाय बेबो जोबबायमोन दायो सफैफिनबावबाय जाय जाय सोंहरदोंमोन नोंथांमोना मोनफिनगोनसै बेखौहाय थाबैनो अर्डार होना लानो हागोन एकदम बोरैबा गगा मोनलायबाय आङो ओमफ्राय नै बाबुआबो लोमजादों दा नै बेखौहाय डक्टरनाव लानानै थांबावनांगौ जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार लानो हागोन दै ओमफ्रायहाय एसे बोरैबाब्ला आंनि गथ'बो दंना रिप्लाइ होनोहाय एसे लेट जायो नोंथांमोना दुखु मोननाङा आङो हानायमानि आं चेष्टा खालामो माने बयनिबो रिप्लाइखौहाय आं होनोहाय थ' नोंथांमोना नायबावदो नै बेवहायबो खयरी कालारावहाय आरोना ओरैबादि समायना फास्रानि आगरफोरखौबो नायदो बिलाइ ओमफ्रायहाय बिबार ओरैबादि समायना ना लिमिटेड पिसाव दंखायो जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन थ' नोंथांमोना नायनो हाबावगोन नै बेयावहाय बे आरोना जोबोर समायना डिजाइन जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन लिमिटेड पिसावहाय दंखायो बेबो गुन्थुङानो जाथारलालै आंना नायनानै लादो नै नोंथांमोना नायबावदो नै बे मेहेन्दी कालारावहाय झुमका थ' बेबो जोबबायमोन जाय जायनो नांगौ बिहरदोंमोन सोंहरदोंमोन नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लानो हागोनसै दायो बेबो दंफिनो बेखौहायबो मोनफिनगोनसै जोबोर समायना ना बेवहाय नायबावदो नायनानै लाबावदो आरोबावनो माबादि ना बेनि डिजाइना थ' बेखौबो मोनबावगोनसै दायो जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन थ' आंनियावहाय 1400 निफ्राय स्टार्टिं दै 1400 निफ्राय 3000 नि गाहायाव मा सि मोनगोन नोंथांमोना WhatsAppआव सोंहरनो हागोन आरो नायबावदो नै बेयो बाथ' कालारावहाय ना ओरैबादि समायना डिजाइन जाय जायनो नांगौ बेखौहाय मोनफिनगोनसै आरो आङो थाब बुंखाबाय जे आंनियावहाय 1400 निफ्राय स्टार्टिं आरो जे दखनाखौ आङो 1400 नाव हरदों बे दखनानि क्वालिटिखौहाय नोंथांमोना साननाङा जे बेयो ल' क्वालिटिनि दखनाखाय आङो 1400 नाव हरदों बेबादि नङा एक्चुअली आं बेखौहाय दखानिफोरनो जे प्राइसआव हरो आरोना होलसेल प्राइसआवहायनो आङो पुजानि नामैहाय माखासे दखनानि कालेक्शनफोरखौहाय हरदों आरो साननो नाङा जे ल' क्वालिटिखाय बियो 1400 नाव फानदों बेबादि नङा होलसेल प्राइसआवहाय हरदों आङो पुजानि नामै जायफ्रा आंखौ रिक्वेस्ट खालामहरदोंमोन अननानैहाय एसे खमनि हर आब' जों गैजाया होननानै बिथांमोननि थाखायहाय आङो होलसेल प्राइसआवहायनो माखासे दखनानि कालेक्शनफोरखौहाय आङो हरदों नोंथांमोना नायबावदो नैबावहाय नायनानै लाबावदो गोसोम कालारावहाय ब्लेक कालारावहाय झुमका आरोना थ' बेबो गासैबो लिमिटेड पिसाव दङ जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन आरो पुजानि थाखाय गाननोब्ला एसे थाबैनो अर्डार होआबाथ' मोनहैनाय नङाना एटलिस्ट माने बोरैबाब्ला 3 to 4 डेजआवहायबो सहैयो खिन्थु एसे बोरैबाब्ला नोंनो डेलिभारियावहाय एसे डिले जायोना होमब्ला बयबो सोंहरो जे मानो दाबो सफैयाखै बिनिखायनो आङो एटलिस्ट 1 वीकनि टाइम लायो आरो आङो थ' नोंथांमोना नायबावदो नै बेयो आरोना जबा डिजाइनावहाय ओरैबादि मोजां कालाराबो जा मोजांखा बेयो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन लिमिटेड पिसावहाय दङ बेयो थ' नैबे ब्लेक कालारावहाय पिंक कालारजोंहाय आगर एरनाय दाखालि आङो गाननानै देखायदोंमोन ना थ' जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हानाय थ' बेबो लिमिटेड पिसाव बानखासै उनावहाय अर्डार होबा नाथाय मोननाय नङा दै मानो होननानै बुङोब्ला दागासेयाव ओरैनो 50थासोल' इदिल' सोंनाय जायोना नोंथांमोना नायनो हागोन नै झुमका डिजाइनावहाय बे पिंक कालारावहाय बेखौबो मोनगोन आरोना जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन समायना कालार थ'
दिनैनि बे दखनानि कालेक्शनफोरखौहाय आं जा देखायबाय बेफोरखौ नोंथांमोना आंनि बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय सोंहरनानैहाय अर्डार होना लानो हागोन आरो आं बारा गोबाव खालामले माखासे मानि कालेक्शनखौहाय आङो उन भिडिअफ्राव देखायगोनसै तो जायनो नांगौ नोंथांमोना आंखौहाय WhatsAppआवहाय कल हरनो हागोन दै आं मेन कल हरबा मोननाय नङा आङो वाइफाइजोंसो सालायो नालाय बेखायनो WhatsAppआवहाय कल हरनो हागोन खायफाया कल हरबाबो नाङा होननानै बुङोना WhatsApp कल खालामनो हागोन अलवेज अन थाखायो किन्तु माब्लाबा आंनि गथ' दंना गथ'नि थाखाय आङो अनलाइन थानो हाया आरो तो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन नोंथां बयखौबो